भुमिखायाल' बाल्थिङाव हासुनायखौ खिथाना लानो मोनो जाहाबा बाल्थिङाव खिनो मोना गोदाव सोराव खुलुमबाय सोनाफोर आंनि जबान इट सानथामखौ फिन खेबसेयाव बरलायबाय सोबाय मा जेव जेव भगबान महर लानो सोनाफोर तबियत खराब आंना एकदम देहाया सुख गैया बिमा फिसा ओमफ्राय बिदाया स्कुल थांनो ओंखारबाय आरोना कलारा बख' बाबा थांदो दे ओइ जिं जिं थां नानि नोंना थांफाला सना आया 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 नानि र' था अबेसिम थांफायो थांफा थां थाङा आरो थांबाय था होनलाय ए भगबान दादाया हारसिं थांगोन नै दादा लोगो दंखायो थाङा फैदो थांला थांबाय गथ'आ दाना हारसिंनो थांनोनो माने बैयाव लोगो मोनो नालाय टार्निंआवहाय ओमफ्राय मा होनो बेस्रा बिमाखौबो नुबायना दुरबलनो आरो बिनानावखौ एकदम बिमाजों थिबखिबाय थानाय नुबायना हारसिं थांसै आं होननानै थांबाय आरो एले जालायबाय नै हामाखै बिथाङाबो मैया हरावबो गोबाबावदों दहाय सोरांसिबो खनसे गोबावदों जारलासो जाबाय मुलिखौथ' जाहोगासिनो दंमोन आङो ओमफ्राय आरो मा जागोनथाय जाहोबाय थानोसै र' माला हामो एकदम बेस्रा खिबायबो गोबाबायबो जि जारला मोनबाय आङो माने सुख गैया मेगन मोदैयानो ओमफ्राय आंहाबो थाबखौनो सिखारस्लाबनो हायाखिसै ना फुङावहाय ओमफ्राय साहा पानि फिसालानो जेने थेने टिफिन बानायनानै हरबाय जाहोहरबाय लोंहरबाय ओमफ्राय आं दासो जानोसै आरो दासो जानानै लाग्रोनोसै आङो बुंनो थाङोबा आंबो ओरैबायदि रेस्टनि गोनांथि दा बुंसै आरोना सोनाफोर जेने थेने रुम फोसाबनाय खामानिया जोबस्रांबाय आंना किचेन साफा ओमफ्राय दहाय फुङाव गाननाय जिया चेन्ज खालामनांलायबाय बिथाङा खिदोंमोन दायपाराबोथ' खिनाया एसे सोरखियो नालाय आंबो नुस्लाबासै ओरै बामबाय मुलि दौनो होननानै सेस नाइथियाव नांजोबबाय चेन्ज खालामलायबाय बेनिफ्राय आरो माथोबाव नायदो हप्पा जि ओंखारनानै दंबावो मैयाल'सो सुवाखै आङो दिनैनो बाल्थिंनै जानानै थालायबाय आंना बिथांनि एसे खिनाय एसे नांनाय बिथांनि गोबानाय बिथांनि ड्रेस पाति अ माय गड आंथ' माने सानबायसो मानो बेरायनो थाङामोन नांलाय बेरायनो थाङाबा बेबायदि जमा जि जानाय नङामोन खोमा फिसाजोआबो बेमार जानाय नङामोन खोमा होननानै हरसे सानफ्लांबायसो आं मैया मोथोनो जारलासो आंजोंबो बेरायनो थांबाय जायगा गोदान नायहैनो बिफाखौ लोगो हमनो थांबाय दाना साजाया बिदिसो मोनबाय होननानै आं हारसिंनो मोथो रागा जोंबाय आरोना ओमफ्राय बिफाया होनबाय जाखागौमोन खोमा बेखौलाय आरो माथो होनबावनो जाहैबाय आरो माथो होनबावनो बेनिफ्राय दा एफा बुरजा जि नालायथो आरो आङो बे मासनिथ' जेबो शपिं खालामाखै साबोन निरमा जेबो गैया आंहा स' आं दखानाव थांनो नागिरदों सनाफोर नायलांबाय थादों ब्लाउसखौ फुरा इन्टारेस्टिं खालामनो कसिस खालामगोन आरोना सनाफोर नोंथाङा मोजां आं रायलायदोंल' जास्ट जि खिथादोंल' नै सनाफोर एसेयावनो आरो खिनानै नै इदि सोरखियोना दायपारा इदि एसे सोरखिजोबोना खिनायफोराहाय उदैयाबो बारा मोजां नङा नालाय माथो खालामबावनो मुलिखौ जाहोबाय जबरदस्ति बारायलायबाय आरोबाव बिदिनो बारायबाय थायो आरो दा न'आव नुस्लाबा आंहा बामदोंमोन आरो बारायबावगोन सनाफोर खोथाम आङो अब्लाबो सनाफोर नो टेनसन गावनि मावनांगौ खामानि मावखानांगोन जेरावखि थाया बिमा बुरै नालायथो सिख्ला देहाबा एसे आलदा जायोमोन नङा होमबा स' जेबो नङा हाजार खामानि मेंग्लिथों आङो मिनि मावलाङो गान खनै मावलाङो आरो हायोबाथ' आं गान दामनानैसो खामानिखौ मावबावो आं सनाफोर लरासो आंना ओमफ्राय आगोलावहाय बिदिनो एसे गाबगु जायोमोन आङो खामानि बुरजा थाबा खर' गरम मोननानै माने माला मावनो माला मानो साननानै नैबे दानि गोरलैयाव आरोना फिर बेनिफ्राय आङो गावखौनो कन्ट्रल खालामनो सोलोंबाय गाबनानै नोंखौ सोर हेल्प खालामगोन रावबो हेल्प खालामा गाबनानैबो नोंहा जेबो लाब गैया स' दाना आङो गाबनाय खुनायखौ गारबाय गाबो माब्ला जेब्ला फिसाया लोमजानानै खालां खासां जानानै हरना गुना एकदम गाबगु खालामो अब्ला आंबो गाबफानाय जायो आरोना सनाफोर बेनि अलावा खामानिनि खेथ्रआव गाबनांगौ केन्सेल आरोना बाराबा गान खनैसो मावबावगोन सनाफोरसो दखानाव थांनानै फैगोनसै आङो लानानै फैलायबाय नै दा मेन बुस्थुआ जाहैबायमोन आंना सार्फ लायनाय आरोना साबोन सार्फ सुनांगौ हप्पासो दं नालाय बानानै सोमनानै दोननोसै आङो सुनो मोनगोन ना जेब्लाखि जादोला सनाफोर आं एकदम मिन्थिथारला आरोना बिमानि खामानि बिमा बुरैनि खामानियालाय माथो ओमफ्राय सोरबा सानसिगोनलाय गावल' बिमाखौ मा देखायलाबाय थादों गोदाव सोराव बाट बिदि नङा सोनाफोर आं बिमा नालाय सोरनिबा हिन्जाव नालायथ' स' आंनि सानफ्रामबोनि लाइफखौसो आङो शेयार खालामलांदों आरोना शेयार खालामथावखौ शेयार खालामथाव सिक्रेटखौथ' खालामजायाना स' नायलांबानो जाबाय बेनिफ्राय सोरजोंबा एसेबो मिलायदोंबा कमेन्ट हरदो सोनाफोर आंनाबो बिदि हालोद होननानै आं जि मोजां मोनदों आरोना कमेन्ट मोनदों मोनफा मोननै औ आंबो सिगां बानानैबाबो खियोमोन आंबो नों बायदिनो आंनाबो हासबेन्डआ नोंनि बायदिनो आंबो बिराद खस्थ'जोंसो दासो फ्रि जादों बेफोरबायदि कमेन्ट मोनबा बिराद मोजां मोनो आरोना स' आंनाबो सोलिगासिनो दं बेबायदिनो लोगोफोर सनाफोर बेनिफ्राय आंहाबो फ्रि जागोन सानसे नङा होमबा एसे फिसाजोआ देरोबा हारसिङै एसे गेलेनो रोङोबा मोजाङैहाय मेक्सिमाम 3 बोसोर नांगोन ना स' दुस्ट'
कानेक्सन गैखाया स' मेक्सिमाम 3 बोसोर आं खस्थ' खालामबावसै सनाफोर स' जिखौ सोंबायग्रोनोसै आं बारा पेक बुंबाय थाबाथाय जानाय नङा दा फिसाजोआ ओंखारनो नागिरबाथाय ना मावजायो ना दांजायो ओमफ्राय औ सनाफोर आंबो फिसाजो उन्दैयावहाय बानानैनो खियोमोन ओमफ्राय दा आंना फिसाजोआ कुसुर कासार जाबायना खालामनो रोंबाय टेपनि दैफोरखौ अन खालामनो रोंबाय स' आं दा बानानैबो खिनो हाया आरोना खिन्थु उन्दुलाङोबा आङो बानायनिफ्राय खेवालासिनो आं बानानैनो खियो दासिमबो ओमफ्राय बांसिनानो आं खिनायखौ दाना कन्ट्रलसो खालामनांगौ जायो आरोना खिनो ओंखारनायखौ फिसाला स्कुल थाङै समाव खिनो ओंखारदोंबा खिनानै लाबाय ओमफ्राय फिसाला स्कुल थांनायाव खिनो ओंखारदोंबा आं खिनोनो मोना आरोना सनाफोर उन्दुयोबासो आं फटकरिया खिनो मोनो माने आं दुरबलबाथ' बेमारानो साग्लोबसिगौमोन आरोना आंनाव खिनायफोरखौ बिदि कन्ट्रल खालामजाबाय थायाना स' आं बुहुत कन्ट्रल खालामनानै थानांगौ जायो दाना ओमफ्राय सोरबा आंनि लोगोफ्रा रायलायदों आरोना नर्मेलि सनाफोर गाज्रि मोननो नाङा रियेलावनो बाल्थिङावसो खियोमोन हारसिङै थायो नालाय बाल्थिं बाहायग्रा बाल्थिङाव नङा एक्सट्रा बाल्थिं थाखायोना हासुग्रा जेरै भुमिखानावबो मालाय बाल्थिं दंलायलायो बेनिफ्राय सिख्ला मानसियानो बाल्थिङावसो हासुयो जोंहाथ' उफाय गैया फिसा गोनां थांनो हायियावसो बाल्थिंफ्राव हासुनाय जायो आरोना बेबायदि ओमफ्राय खिथाया बयबो ओमफ्राय आं बुंबाय आरोना सनाफोर बेबायदि हालोदजोंबो जोङो जुजिनांगौ जायो आरोना जोंबो गोसो गैया सोर फाग्ला बाल्थिङाव खिनो हासुनो सान्थि मोननांगौ जाखो बाट नोङो उफाय गैया फिसा उन्दैखौ लानानै नों हराव बहा ओंखारनानै फायखानायाव हासुनो खिनो स' सोलिलांबाय थाबाय बेबायदिनो आंबो खनफा खननै खिबाय बाल्थिङाव नर्माल बाल्थिं नङा लेथ्रा बाल्थिङावसो आरोना ओमफ्राय निरमाजों सुबाय जेबो नङा भुमिखायाल' बाल्थिङाव हासुनायखौ खिथाना लानो मोनो जोंहाबा बाल्थिङाव खिनो मोना गोदाव सोराव जोंहालाय उफाय गैथारियावसो खालामो दा नङा होमबा बिमा बुरै नालायथो माने जायफोरा आं बायदि हारसिं थागोमाबायनाय बिसोरनि हालोदा बेबायदि जायो आरोना बांसिनै ओमफ्राय जाय जाया ज' थानो मोन्दों बे बिदि जायाबो जानो हागौ ओमफ्राय जोङो जायो आरोना सुनानै लागनो हाजोब्बाय सनाफोर ओमफ्राय सिङाबो ओरैबादि खें साबायना दा बुंसै जेब्लाखि रानदों ओमफ्राय बे मैयानि जिफोरा दाख्लैनि जिफोराल' दिनै रानबानो जाबाय दिनैनि सुनाया जेब्लाखि रानदों आरो सनाफोर लामनो हाथ'ला एसे जिरायनोसै 2 मिनिटसो जिरायाबा सनाफोर आं जेबो खालामनो हाथ'ला आरोना ओमफ्राय नै बिथाङाबो बेस्रा उन्दुलांगुलायबाय गेजेर ओंखारनो नागिरदोंमोन दैना खाथियावनो ओमफ्राय हब्रा रायनानै एसे आङो गेजेर उन्दुलांगुलायबाय बेस्रा एकदम अयथासार जोबगबाय आरोना सनाफोर जेबो नंला सानाय सुनायखौलाय आरो माथो होनबावनो नङा होमबा ओमफ्राय सोरबा दा बुंसै आरोना आंखौ मा जि जोम सुनायखौ देखायबाय थायो बाट बिदि नङा आं माने आंनि दैलि मावलांनाय खामानिखौसो शेयार खालामलांदों नालाय आंलाय आरो बहाथो थांनानै मा देखायहैबाय थानो रोंनो ना दाख्लै जाखिनि बेरायहैबाय बेखिनियावबो एसे भिडिअ लाबोबाय आङो ओमफ्राय दा न'नि ब्लग्स नालायथ' न'नि खामानिखौनो आं देखायखानांगोन जाम्बि आरो आंलाय माथो खालामनानै देखायबाय थानो नङा होमबा सनाफोर स' जि जोम लामनानै लाग्रोनोसै आङो गाज्रि मोननो नांला फरायनाय लांदों ब्लग्सखौहाय सोरबा सानलायगोन आरोना देखायनो थाखाय जि सुलागासिनो दङ बाट बे देखायनायथ' नङाना आङो भिडिअ खालामाबाबो बे जि सुनांगौ आंनि खामानिखा बे थफ्लाखौ बानानैबाबो आङो सुखानांगोन आरोना ओमफ्राय आं माने सोमनानै दोनथ'नोसै सानदोंमोन ओमफ्राय बिथाङाबो एसे बांद्राय दिगदार खालामथारैखाय आङो सुखाथारबाय आरोना एथबां मैलाबो जि गैखाया अबावबाथ' लगे गावनि एसे गोबानो नांनाय माने आरोल'सो ना स' खतम खालामबाय सनाफोर गाज्रि मोननो नाङा बे आंनि खामानिखा ओमफ्राय आङो आंनि खामानि मावलांनाय लोगोसे नोंथांमोनजों शेयारसो खालामलांदों आरोना जे आंना बेबायदि सोलिगासिनो दं जिबना होननानै स' गाज्रि मोननो नाङा एसेबो ओमफ्राय बिदि फिसा बाय जि सुनानै देनां आंना सिङा थाब देमबा बोरै आंखौ मुगैबा गैलाहाय सनाफोर नोंसोर साखि था दे बेखौ दामनांगौ आंखौ बेबायदि खालामबा देनां आरोना साखि थाबानो जाबाय आंबोथ' खस्थ' खालामनानैसो बेबायदि जादोंना हारसिं सागोन बे नङाना देनांनि खोथासो बुंदों आं दानि खोथा बुंथाखै दाथ' स्ट्रङैनो दङ सानाय सुनाय जायो एसे रेस्ट मोनबानो माने खारलांफिनो गोराखा नालायथो गोदो मावनानै जाबोखानाय सिख्लानिफ्रायनो थ'
बेफोर नो टेनसन ओमफ्राय बे डिलिभारि सिं सानायानो आंखौ एसे प्रब्लेमाव खोलैबाय थायो एकदम खें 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 सायो आरोना सनाफोर बेल' प्रब्लेम आरो जेबो गैला लामग'जोब्बाय सनाफोर एबार ना फिसाजोखौ फ्राद बानानै ओंखाम संनानै लाखाथारनोसै दोनबाथाय बियो सिखारखागोन आरो बिमाया थाफाखानांगोन बिसिनायावसो दोनथ'लायला आरोना आं खस्थ' मोनफाबाय फिसाजोआबो बिमा फिसा देरसान्दै खस्थ'यै थाथ'थोंसै माथो खालामबावनो मोजां उन्दुथोंसै ओमफ्राय सनाफोर ओंख्रियाबो दिनै हेभि नङा लाब्रासो जागोन आं नै मैया बुट सोमनानै दोनखादों फान्थाव दङ मुला दङ आलु बेखौनो लाब्रा ओमफ्राय उदैयाबो बिराद अरबाय सनाफोर 12था जालायनोसै बोरै उदै अरा जानो बिमा बुरजा नङा होमबा ओमफ्राय आङो थाब थाब संनानै खावनानै जानोसै बे मिरामिसखौलाय मा देखायबावनो आङो भिडिअखौ माने दोनथ'नोसै सानबाय सनाफोर ओमफ्राय सोरबाफोर गाज्रि मोनदोंबाथाय माफ खालामदो आरोना गाज्रि मोननो नांला आं जास्ट आंनि जालांबाय थानाय लाइफखौसो आङो शेयार खालामलांदों ओमफ्राय खुनु देखायनाय मानाय जेबो गैया सनाफोर एकदम नर्माल आंना एकदम रायलायनायफ्राबो ज्राव ज्राव बेबादिनो मोजांमोन गाज्रिमोन आंना बेबादिनो आरोना सनाफोर बेनिफ्राय भिडिअफोरखौ फुरायै नायलां खिजानि मोनसे मोननै आंनि बुंनाय बाथ्राफोरनिफ्रायबो सोरबाफोर सोलोंनो मोनो जास्ट साफा सानैबाबो सोलोंनो मोनो नङा होमबा आंबो जास्ट फिसा इउटुबारानो जा साथाम साब्रै नायनाय भिडिअआनो जा आं सोलोंनांगौ मोनदोंबाथाय आं सोलोंनानै लायो आरोना सनाफोर सोलोंनानै लानायाव जेबो लाजिनांगौ लागा गैया सोरनिबा लाइफजों बेबायदि खालामबा बेबायदि सलिउसन जायो बेफोरबायदि माखासे जोंबो सोलोंनानै लानो हायो नङा होमबा सोलोंनांगौआथ' नों थैजासिम सोलोंनांगौआ जोबखाया आंबो सोलोंनानै लायो नोंथांमोनाबो जुदि आंनिफ्राय सोरबाफोर एसेबाबो हेल्प मोनदोंबा बा आंनि ब्लग्स नायनानै गोजोननाय मोनदोंबा मोजां कमेन्ट होनानै गालांदो आरो सोरबा गाज्रि मोनदोंबा डिसलाइक मारिनानै गालांदो कमेन्टआव खिथाहरदो मोजां मोनाखै आं होननानै ना मा होनो सनाफोर जेबो नङा गोरोन्थिखौ आसिथुनानै देखायबासो मिन्थियो नङा होमबा स' जेबो नंला ओमफ्राय सोरबाफोर गोदान नायदोंबा साबस्क्राइब खालामदो ओमफ्राय चेनेल दंबा कमेन्टआव खिथानानै गालांदो आंबो थांनानै नायहैफिननांगोन ना नङा होमबा ओमफ्राय लाइक खालामदो मोजां मोनदोंबा ओमफ्राय मोजां मोनथारदोंबा शेयार खालामनानै गालांदो आरोना सनाफोर स' थेंक इउ स' माच